लोगोफोर नोंथांमोनखौ नेचार पाब्लिकेशनाव बरायबाय। दिनैनि भिडिअआव नोंथांमोननि थाखाय जोबोद रंजाथाव बाथ्रा। बे बाथ्राया नोंथांमोनहा मा दङ नोंथांमोनहा नायलानो हानाय जाहैगोन। बे जाहैबाय नोंथांमोना नुनो मोन्दों थांनाय 27 जानुवारियाव मावफुंनाय बिटिआर गोरोबथानि रादायखौ आसाम सरकारा मावफुंनो थाखाय आवगायबाय। दा दिनै 6 मार्चनि आसाम एसेम्ब्लियाव जानाय 2020नि बाजेट जथुम्मायाव बिटिआर गोरोबथानि 5.1 आरो 6.4 दफाखौ मावफुंनो थाखाय बाजेटआव सोसनफानाय जाबाय। फै जों मिथिनानै लानि बैफोर 5.1 आरो 6.4 दफायाव मा दंमोन। 5.1 दंमोन फैलाव हायेनाव थानाय हारिसाफोरनि थाखाय थाखानाय काउन्सिल बादि बिटिएडिनि बायजोनि बर' गामिफोरखौ जौगानायनि गेजेरजों बड' कसारि वेलफेयार काउन्सिल दानाय जागोन। दा बे हाबाफारिखौ बा बे रादायखौ आसाम सरकारा देग्लायनि बाजेट जथुम्मायाव थिसनफानाय जाबाय, अर्थात मावफुंनायनि आखायाव लाबाय। आरो बिनिफ्राय 6.4 दंमोन आसाम सरकारा रायजोनि बर' बिजोंनि फरायसालिफोरनि थाखाय आलादा बिथोन कसालि गायसनगोन, अर्थात सेपारेट डाइरेक्टर गायसननाय जागोन। दा बेबो देग्लायनि बाजेट जथुम्मायाव थिसनजाफाबाय। बेयो जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव रायजोफोर, नोंथांमोनहा बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावनांगोन आसाम एसेम्ब्लिखौ। दानिया फैफिनदोनाय बे हाबाफारिखौ मावफुंनायनि रादाय होदों मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बिथांनि भिडिअ लाइभखौ नोंथांमोना नायनो हागोन गाहायनि एड्रेसाव। दा बेहाय नुनो मोन्दों इनसाइड नर्थ इस्टआव नोंथांमोनहा नुनो मोन्दों बेहाय फुल आसाम बाजेटनि भिडिअखौ लाइभ भिडिअ खालामनाय नुनो मोन्दों। गासै 1 आवार 1 घन्टा 19 मिनिट 49 सेकेन्ड भिडिअ नोंथांमोना बेयाव गासैखौबो नुनो मोननाय जागोन। नोंथांमोनहा बेखौ डिसक्रिपसनाव लिंक दं, बेयाव लिंकआव थांनानै नायनो हानाय जागोन। आरो बेजों लोगोसे नङाब्ला नोंथांमोनहा आं बे भिडिअखौ शेयार खालामनानै लादों आंनि फेसबुकआव। नोंथांमोना आंनि फेसबुक नुनो मोन्दों मिथिंगा राजा बसुमतारी, बेयाव थांनानैबो नोंथांमोनहा जुदि नुवाखैबा नायनो हानाय जागोन। बे आंनि फेसबुकनि एड्रेसखौबो नोंथांमोननि थाखाय लिंकआव होनाय जादों, डिसक्रिपसनाव होनाय जादों, बेनि गेजेरजों थांनो हानाय जाहैगोन। आसाम एसेम्ब्लिनि आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आरोबाव गिबि मन्त्रि सनवाल बिथांमोननिसिम साबायखर बावबाय आरो बिटिआरनि रादायखागिरि बर' गेदेमाफोरखौ मान होनायजों लोगोसे बरायबाय। नेचार पाब्लिकेशननि जानानै गोजोन्थों। दानिया भिडिअखौ मोजां मोनदोंबा नोंथांमोनहा लाइक खालाम आरो गुबुनफोरनि सिगाङाव मिथिहोनो थाखाय शेयार खालामनानै हो। एसेनोसै, गोजोन्थों।